लानो हायो। जार रन्जन दैमारि सारनि थाखाय गाबोन जिथुनाखि सुप्रिम कर्टआव जानो गोनां हियारिंनि थाखाय जोंहा गासैबो एक्स एनडिपिनि सोद्रोमाफोरा दायो मथा मथि माने बे हरनि समाव जोंहा केन्डेल सावनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय आरो बे केन्डेल सावनाय हाबाफारिजों लोगोसे जोंहा गाबोन जानो गोनां जिथुनाखि सुप्रिम कर्टआव जानो गोनां डिआर नाब्ला सारजों लोगोसे जेलाव जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरनि थाखाय दिनै जोंहा एक्स एनडिपिनि बिथांमोना गोसो गोथारै इसोरनिसिम आरज गाबदों आरो लोगोसे गोबां साखाथियाव थानाय रायजो राजा बिथांमोनाबो फैनानै मदद होदों आरो दा आसा खालामदों जाहाथे आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो गाबोननि दिनाव जाहाथे डिआर नाब्ला सारनि खौराङा लोगोसे साफ्रोमबो एनडिपिफोरनि खौराङा मोजाङै मोजां जानानै फैयो। दा बे केन्डेल सावनाय हाबाफारियाव जोंहा डिआर नाब्ला सारनि थ्रुयै बा जिथुनाखि साफ्रोमबो एनडिपिफोरनि थाखाय मा खोथा सावरायखो आरो मा खोथा बुंखो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ गुवारै नायनानै बुजिनानै लादो। आरो जोंहा हाबाफारिखौ जागायनोसै, बेनिखायनो जेरावखि थाया मानो नैबे जागोन थावनियाव अदेबानि सारियाव बयखौबो गसंफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। प्रेयार एन्ड पिस केन्डेल लाइटिं हाबाफारि लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा गाबोन थामहिनबा 29 नभेम्बरावहाय सुप्रिम कर्टआवहाय मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं। आफादगिरि सिला बसुमतारी सारखौनो आङो सावजेनग्रोनो थाखाय आङो आवगायनो खावलायदों। दा केन्डेलखौ सावहैग्रोदो आरो नैथियाव थांदो बिनायसा सार आरो थामथियावहाय फरेन्द्र बिदा गेदेर ओरै थांदो। सावनाय लोगो लोगो बयबो आफा खबनानै हो। बयबो आफा खबनानै हो। गोजोननाय थाबाय। जोंना ओरै बारा फैबायना मानसिया बारा फैयोबा मोजां लानो हायो। सावखांबायबा गोसोजों गोसो बयबो आरज गाबनो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय। जागायबाय। जे गाबोन 29 नभेम्बर जे सुप्रिम कर्टआव जे जोङो जोंनि साद' जे कनभिक्टेड सिबिआइ केसआव जे जोबजानानै थानाय जे बिथांमोननि बेल हियारिं दङ आरो बे बेल हियारिंआ मोजाङै मोजां जानांगौनि थाखाय दिनै जों भगबानाव मोनसे आरज गाबदों आरो बे हाबाफारिखौ सामलायनाय जोंनि क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि आफादगिरि बिथां बाहागो लानो हानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि मिरुनि दिदोम आफादगिरि बिथां बाहागो लानो हानाय जोंनि मार्टियार्स फेमिलि एस'सिएशननि सेरफांगुरि आनसलिकनि आफादगिरि बिथांजों फैफानाय गासै मार्टियार्स फेमिलिनि बिबानगिरि बिथांमोन आरो बाहागो लाफैनो हानाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जिल्लानि दैदेनगिरि आरो साब डिभिजननि दैदेनगिरि लोगो नोंथांमोन गिबियावनो आं गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय आरो मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरग्रोबाय। जे दिनैनि जे गोथार जे मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया निश्चय
आनान गसाइया जोंखौ अनहरगोन आंहा बेखौ मोनसे मिजिंथिनाय दं मानो होनोब्ला दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ बे बोसोरनैनि जे जालांबाय जोंनि खामानि मावनाया गासै जोंनि जे जेंनाफोरनि सायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ दिनै नारा नाथा खामानि मावदों आरो बेवहाय बेसिकेलि जोङो जोंनि मेजर जेंनाया जाहैबाय जायफ्रा दिनै जेलाव मोनसे गावखौनो बावसोमनानै दङ जाय दिनै सिबिआइ केसआव साद' जोंनि रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो दिनै 57 जन जोंहा NIA आव दिनै जोबजानानै दङ दा बिथांमोनखौ उदां खालामनायनि नामाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ दिनै नारा नाथा मोनसे खामानि मावदों दिनै आसाम स्टेट आरो सेन्ट्रेलजों जों दिनै सानसेबो जिरायाखै जगाजग लादों सावरायदों प्रेसार होदों आरो थिग बेनिनो फिथाइया दिनै मोनसे जानो थांगासिनो दं जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव जे जोंनि नाजानायजों जोंनि प्रेसार होनायजों जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ जे जोंनि जुजिनाया दिनै मोनसे मोगथाङाव महर मोननो नागिरदों थिग बे साद' जे जोंनि कनभिक्टेड सिबिआइ केसनि जाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंहा साद' दं सोद्रोमाफोर बिथांमोना दिनै मोनसे बिथांमोननि जे बेल हियारिंआ दिनै गाबोन जानो थांगासिनो दं आरो बे दिनै मोनसे पजिटिभ रिजाल्टआ जोङो जागोन बेखौ जों दिनै आसा खालामनो हायो आरो बिथांमोननि जे बिथांमोनखौ लानानैनो दिनै गभर्नमेन्ट अफ आसामा मोनसे जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ मोनसे स्ट्रेस होदों आरो जोंनि मावनायखौ बिथांमोना दिनै गनायदों आरो दिनै बिथांमोननि खुगानिफ्राय दिनै मोनसे इंगितखौ जों दिनै मोनदों जाहाथे गाबोननि जे रिजाल्टआ जाहाथे बिथांमोनाबो मोनसे आपिल खालामदों जे मोजां मोनसे रिजाल्ट फैनो हायो आरो आसा खालामदों जे जोंनि चिफ मिनिस्टार आरो जोंनि जे लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जाय दिनै स्पिकार बिश्वजित दैमारि सार बिथांमोननि इनिसिएटिभआव दिनै मोनसे मोजां रिजाल्टखौ मोनगोन होननानै जों दिनै आसा खालामनो हादों आरो थिग बिदिनो दिनै जोङो भगबानाव मोनसे आरज गाबनाय हाबाफारि जों खालामदों बिथांमोना जाहाथे दिनै उदां अख्राङाव फैनायनि मोनसे माबायाव फैनो हायो बेखौ लानानै जोङो दिनै जयैनो जे आरज गाबदों आरो आं आसा खालामदों दिनैनि आरज गाबनायनि गेजेरजों जोङो जाहाथे सुप्रिम कोर्टनि रिजाल्टआ मोजां फैयो बिथांमोना बेलाव फैनो हायो बेखौ आफा अबं गसाइनाव आङो गले गले आरज गाबदों आरो बारा गोलाव बाथ्राखौ बुंला उननि हाबाफारियाव जोङो गासै मोनफा मोनफा आपडेटफोरखौ जोंनि सोद्रोमा बा जोंनि मावथि लोगो बिथांमोननो होलांबाय थागोन जाहाथे नैबे स्टेपआ जाहाथे आवगायोबा बे पजिटिभ रिजाल्टआ जुदि फैयोब्ला उननि जेसेबां जे जेंनाफोर दं बेयो दिनै मोनफा मोनफायै सुस्रांजालांगोन आं बेखौ आसा खालामदों आरो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ बेखौ बेनि सायाव हाबा मावनाया दिनै खम जायाखै मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै नारा नाथा खामानि मावबाय थादों जाहाथे अराय सम जोंनि लोगो जोंनि जे भिक्टिमाइज फेमिलिया जोंजों लोगोआव थानानै जाहाथे मदद खालामफायो आं बेखौ अराय सम हास्थायो आरो दिनैनि जे मोनाबिलिनि जे केन्डेल लाइटिं हाबाफारिनि गेजेरजों जे आरज गाबनाय जे रन्जन दैमारि सारा जाहाथे गाबोननि जे हियारिंनि गेजेरजों जाहाथे उदां अख्राङाव फैनायनि लामाया फैयो बेखौ आनान गसाइनाव आं गले गले आरज गाबनानै दिनैनि फंनैसो जे बुंनाय बाथ्राखौ आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ